थांनाय हरनि काहिनी लोगोफोर नायलांदो रौमारि बेयो रौमारि सेन्टार फुरा अबस्थाया नायदो आरो जायगा जायगा ओरैबायदि गाज्रि बार बारखादों मा होनो फुरा बुदलाब जुबलाखादों बुदलाबनाय ना बुखारनाय होनोथाय बेखौबा नायदो नायजों कमेन्टआव खोन्थाहर बुखारनाय ना बुदलाबनाय होनो अबस्था गैया ओरैबायदि गाज्रि खालामदों नैबे आसामथाय मोननो बावाखैमोन बानायनाया बोसोरसेल' जादों फुरा बोखारजोबखादों लामाफ्रा ब्लकमोन आरोना हराव फैनो हायाखै आं बेजों लामाफ्रा फैनो हायाखै हराव बेयाव फुरा कारेन्ट तारजों औवाजों फुरा टाच जाजोबना दं गोजाखौ नुदों दा बे फिल्मनि बिनि उखुमखौ फुरा लाबोनानै बेराखौनो बेयाव गारफैदों आरो फुरा फिल्मखौ लाबोनानै सेस फुरा लहा सुहा फैजोबखादों माने गथाय गोजा लाना फैदों नायलाय नुजानाय फुरा उखुम मुदाखौ लाना फैजोबदों रावबो फिल्मनि आरो ना बिराद गोजाननिफ्राय आवलाय नोंसोरो एसे गोजान जायगायाव एसे गोजान जायगायाव ओरैबायदि बुखारना लाना फैदों आसुरित